जो कॉम्पिटिटिव एग्ज़ाम देना है उसको हम कर नहीं पाएगा। इसलिए हम भी सोच रहे बोडो मीडियम एक सब्जेक्ट रहना है, बाकी इंग्लिश होने से बहुत अच्छा है। बडोलेण्ड पिपुल्स फ्रंट और बडोलेण्ड पिपुल्स फ्रंटर सभापति बीपीसीर मुरब्बी हाग्रामा महिलारी डांगरियाको तेखेतर समर्थনৰ বাবে आमार प्रति देखुवा समर्थনৰ বাবে मैं बहुत बहुत धन्यवाद जनाइছো। बीपीएफ दলৰ सहযোগিতাৰ বাবে এইবাৰ बीटीसी অঞ্চলতো ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে 4খনকৈ আসন পাবলৈ সক্ষম হৈছে আৰু बीपीएफ দলেও নিজেও 10খনকৈ আসন লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে। মই बीपीएफ দলৰ বিধায়ক আৰু কাৰ্যকৰ্তা সকলকো बहुत बहुत धन्यवाद और कृतज्ञता ज्ञापन करिছো। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थाराव किथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो दिनै आरोबाव पलिटिक्सनि बाथ्रा भिडिअ लानानै फैनाय जादों। जों गिबिसिन थारावहाय नैबे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारि सारनि सायाव फंनैसो बाथ्रा खोनासंनानै एसे सावरायलायगोन। नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन आसामनिनो चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि माखासे बुंनायफोरनि सायावहाय जोङो सावरायलायनानै लागोन। थामथियावहाय इउपियावहाय बोथोरा माबायदि नासयदों बिनि सायावबो जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। जोबनायाव जोङो बिपिएफनि सीएम खौनो माखासे बाथ्रा सावरायलायनाय जागोन। बे समाव रायजोफोर खोनासंदो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारि सारा मा बुंदों। मैं मंत्री सन्त्रीर सपन लै पेलाय राजनीति करा मानु नहय भाई। मैं कलो जे मैं माटिर मानु, मैं राइजर मानु, राइजर माजत थाकी पेलाय काम करिबोलै मैं ভাল पाऊँ। यार कारणे मंत्री सन्त्रीर कारणे मैं केতিয়াও जीवনত भलतो भाबा नाई, भलतो मैं चिंताओ करा नाई। आजिर तारिखলৈকে मैं कोनो आमार हाईकमान आमार दलीय केंद्र कमिटिर नेताबिलाकर ओसरत उमुक लागे थामुक लागे इटु দিব লাগে थिटु দিব লাগে বুলি मैं आजिলৈকে मैं এটা শব্দও जोआ এই 10টা বছৰতো মই কৰা নাই, এতিয়াও মই নকৰিম আৰু ভৱিষ্যতেও মই নকৰিম। যেটো হাইকমাণ্ডে দায়িত্ব দিব মই হেতু মূৰত লৈ পেলাই কান্দত মানে লৈ পেলাই আগবাঢ়ি যোৱা এজন সাধাৰণ সৈনিকহে। रायजो राजाफोरनि गोजोन थासारिखौ नासयखांनायनि उनावहाय आङो मन्थ्रि जानो गोसो गैया, मन्थ्रि जानो थाखाय आङो हास्थायाखै, बेबायदि बाथ्रा बुंनानै लाब जाया सार। मिथिबायना? नोंथाङा दिनैहाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि, नोंथाङा फरायसाफोरनि सायाव नोजोर होनांगौआ नोंथांनि दायित्व दिनै। नाथाय आंथ' नुनो मोनदों, बयबो हयथ' नुदों, बर' फरायसाफ्रा लेखाखौनो मोनाखै, बिजाबखौनो मोनाखै बर' फरायसाफ्रा दिनैनि समावहाय। अब्ला बेनि सायावहाय नोंथांमोना मा मावनानै थाखो हा रायजोफोर? सरकार दाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै बिजाबानो एभेलेबेल गैया। सिगांनिफ्रायनो एभेलेबेल खालामनानै होखायाखै आरो दाबो एभेलेबेल गैया होननानै जोङो मिथिनो मोनदों। फरायसाफ्रा जोबोद खस्थ' जागासिनो दङ। नोंसोर मिथिगौ ना रायजोफोर? आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु सारा मा लिरदों नोंथांमोना नाय। बेखौ आं लिराखै, बेखौहाय नोंथांमोना गाव गावनो मिथिखागौ। जुन दानावसो लेखाखौ होगोन होननानै बुंदों। नाथाय जुन दानावहाय हाफ इयारलि एग्जामाबो जानो थांगासिनो दङ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? अब्ला जों बर' जाथिखौहाय आसाम सरकारा फरायनायनिफ्राय लानानै नासयनो जागायजेनगासिनो दङ। नोंसोरलाय मा बुजिखो रायजोफोर? दिनै बिपिएफ सरकारा बेफोरखौ नोजोर होबाय थानाय नङा। बेफोरखौ नोजोर होग्राफ्रा गासैबो फरायसा आफादनि मानसिफ्रासो। नाथाय सरकारा दिनैनि समावहाय बेबायदि फरायनाय आरो बेबायदि नलेज लानायनि सायावहाय नोजोर होआखै रायजोफोर। मिथिबाय दा? बेनिखायनो आसाम सरकारा बिजाबफोरखौहाय एभेलेबेल खालामनानै होआखै आरो बिथांमोना नासयबाय थानायसो जोङो नुनो मोनदों। दा रबिराम नार्जारि सारा बेफोरनि सायाव मा बुंनो सानो? आरो रायजो राजा नोंथांमोना दिनैहाय बिजाब होनो हायाखै, बिनि सायाव मा बुंनो सानो? बेयो नोंथांमोननि सायावसै। दानिया रायजोफोर जों सावरायलायगोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार, नोंथांमोनाबो नुगासिनो दंखायो आरो लोगोसे नोंथांमोना नुगासिनो दंखायो दे
बेयावहाय इउसिसि फोसावनायनि माखासे सावगारि दा बे इउसिसि खौहाय थांनाय जेब्लानाखि विधान सभा इलेक्शन बिनि सिगां भारतनि होम मिनिस्टार अमित शाहया आसामाव फैदोंमोन बे समावहाय बिथाङा बुंलांखादोंमोन जे बीजेपी सरकार जानाय लोगो लोगो इउसिसि खौहाय आसामाव लाबोनाय जागोन दा रिसेन्टलि जे इउसिसि नि सोमोन्दै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा खुगा बेखेवदों लोगो लोगो बिथाङा फोसावदों नैबे दानि रिसेन्टलि फोसावनाया बेयावहाय बयबो गनायजाथाव आरो आंबो गनायो आरो आंबो बेबायदिखौनो लुबैयो नाथाय फैबाय थानाय समाव जे आरोबाव इउसिसि नि माखासे आयेनफोरखौहाय फोसावनो थांगासिनो दङ नैबे आयेनफोरखौसो ट्राइबेलफ्रा गनायनो हानाय नङा बर' जातिनि थाखाय ट्राइबेल्सफोरनि थाखाय बै फैबाय थानाय इउसिसि नि आयेना माब्लाबाबो एक्सेप्टेबल नङा बेयो आनएक्सेप्टेबल मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन थांनाय एमएलए इलेक्शननि सिगां बेंटल कलेजनि रनजित बसुमतारी साराबो बिथाङाबो फोसावनानै होदोंमोन आरो क'क्राझार कलेजनि प्रफेसाराबो फोसावनानै होनाय नोंथांमोना नुखादों इउसिसिआ मा बुस्थु बे इउसिसि खौहाय लाबोयोब्ला ट्राइबेल्सफोरनि थाखाय मा गोहोम गोलैगोन बेखौहाय नोंथांमोना बयबो मिथिखादों नाथाय बेखौनो दिनै आसाम सरकारा लाबोनो थांगासिनो दङ आरो फोसावजेनबायानो जागायजेनबाय रायजोफोर आरो फैबाय थानाय 21 अक्ट' खालार खालि जे मन्थ्रि सायख'नो थांगासिनो दङ बे समावहाय बिपिएफ पार्टिनिफ्राय साबेसे मन्थ्रि मोनबावगोन नोंथांमोनालाय मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोना सानदों नामा रिहन दैमारि सारा मन्थ्रि मोनगोन नोंथांमोना सानदों नामा बिश्वजित दैमारि सारा मन्थ्रि मोनगोन नोंथांमोना सानदों नामा सेवली महिलारिया मन्थ्रि मोनगोन रायजोफोर बिसोर साथामनि गेजेरावहाय हयथ' बिजेपि पार्टिनि जायआ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि मासिगिरि बिश्वजित दैमारि सार बे मोननो हागौ मोननोब्लाबो नाथाय बाखि रावबो मोननाय नङा बिपिएफ पार्टिनिफ्राय मिथिबाय दा नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोबाव जोङो सावरायलायगोन रायजोफोर नैबे सावगारिखौ नायदो नोंथांमोना बे सावगारिखौ नुबाय जानो हागौ आरो इन्ट्र'आवबो भिडिअबो नुदों नोंथांमोना ना बेफोर सावगारिखौ जोङो नायोब्ला जाय हादरावहाय जि जायगायावहाय मिथिंगायारि नासयनाय आरो मानसिजों मानसि अयथासारा बांगोन बेखौहाय मिथिंगायाबो नासयगोन बे हादरा जोबस्रांनोबो हागौ बेखौहाय साफ्रोमबो फोथायारिफ्रा मोनथिगौ रायजोफोर आंखाला सफैगोन आरो फैगोन बेखौ रावबो हमथानो हाया बेखौबो मोनथिखायो आरो दावराव दावसि दावहायाबो जानो गोनांखा बेखौबो साफ्रोमबो फोथायारि सुबुंफ्रा मोनथिगौ नाथाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बिटिआरआवहाय बिटिसिआवहाय जायफ्रा लोंनानै जानानै बिथांमोना कमेन्ट खालामो आरो लोंनानै जानानै बिथांमोना बाथ्रा बुङो नै बैसोर बायदि सुबुङा मोजाङै बिजिरनानै नाय इउसिसिआ मा बेसाद मिथिगौना रायजोफोर इउसिसिआ सोरबा सासे ख्रिस्टियाननिल' नङा सोरबा सासे हिन्दुनिल' नङा सोरबा सासे मुस्लिमनिल' नङा बियो टटेलि ट्राइबेल्सफोरनि थाखाय बेयावहाय गोहोम गोग्लैयो मिथिबायना ट्राइबेल्सफोरखौ नासयनाय मोनसे आयेन बियो इउसिसिआ मिथिबाय दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों बेयो ट्राइबेलफोरनि थाखाय जानाय नङा ट्राइबेलफोरनि थाखाय बेखौहाय गोहोम खोलैनाय नङा नाथाय फैबाय थानाय 2030आव जुदि बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिनोहाय जुदि फैसा जासिनानैहाय फैसा होसोमनानैहाय जुदि बिटिसिआव साफ्रोमनोबो केन्डिडेट बिजेपिआ गथायोब्ला थिसनोब्ला अब्ला बिपिएफआबो थेर बेथेर जानायनि लामायाव फैबाय मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन 2030 सिमावहाय बिपिएफ पार्टियाबो हयथ' धंस जागोन जुदि बेबायदि खाबु होबाय थायोब्ला दाथ' खाबुखौनो होखादोंखा हाग्रामा महिलारिनि थाखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा फोरमायदों जे बिजेपिआ दा बिटिसिआवहाय जायगा मोनदों
अब्ला रायजोफोर इउपिपिएल पार्टियाथ' होखायाखै जायगाखौनो होआखै बिसोरो थाफानानै खामानि मावदों नाथाय बिसोरो सुबिदा होआखै नाथाय बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारिया बर' जातिखौहाय फोजोबस्रांनो थाखाय बिजेपि पार्टिखौहाय जायगा होबाय नोंथांमोना नायलांदो सारि सारि बोसोरनि एसेल' खमसै सारि बोसोरखौनो हमनानै ला बारा गोबाव गैला काउन्सिल इलेक्शनाबो फैफिननो थाखाय 2030 आवहाय बिजेपिया बिटिसि आवहाय केन्डिडेट होगोन हाग्रामा महिलारिनि थाखाय गोबाङानो सुथुर जागोन नायलां नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला सोरबाया एमसिएलए दाबिनो थाखाय हाग्रामा महिलारिखौहाय जोगारगोन ना सोरबाया एमएलए डिमान्ड खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिखौहाय जोगारगोन नै बेयावहाय नाय नोंथांमोना मिथिबाय दा रायजोफोर बेनिखायनो जायफ्रा ट्राइबेल्स नोंथांमोना इउसिसि खौहाय कन्डेम खालाम जेसेबां हायो एसेबां कन्डेम खालाम बर'नि लिडार्स नोंथांमोना बेखौहाय माब्लाबाबो ट्राइबेल्सआव दालाबो मिथिबाय दा बेखौनो बुंनानैहाय आं बेयावनो दोनथ'नो होननानै सानबाय आंनि बुंनायफ्रा जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होब्लानो जाबाय एसे सासे बर' फिसा हिसाबै आंबो लुबैयो जे जोंबो गोसोबायदि सोलिनो हानांगौ मानोना इउसिसि आवहाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै रायज्लायनाय राव हारिमु गासैबो गोहोम गोग्लैयो आरो धोरोमखौ लानानैबो बेयावहाय इफेक्ट गोलैयो बिनि थाखायनो आङो इउसिसि होननाय बुस्थुखौहाय माब्लाबाबो एक्सेप्ट खालामा दा बेखौहाय जायफ्रा ट्राइबेल्स आरो जायफ्रा गोरोंखा बिथांमोना मोजाङैनो बुजिखायो अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि